आं नैबेयाव दोनदों आरोना बे बुस्थुखौ नैबेयाव दोनदों दिनै नैबे सिङाव पेपार दङ आं दा बेखौ देखायगोन नोंसिनो नैबे टेबोलाव दोनदों आरोना नैबे खोरखिया खुलामोन आरोना एसे खुलामोन ओमफ्राय आं बन्द' खालामनानै दोनबाय आं बेखौ खुलिखाया मालाबाबो बे गेवनानै दंमोन आरो ओमफ्राय बे गेवनानै नैबे गिटाराव माबा मोनसे हाबनानै दङ बे गिटारखौ माने आं होथेनानै दोनदों आरोना नैबेबादि होथेनानै दोनदों बे सिङाव माबा मोनसे दङ आरोना दा जों बेखौ खेवनानै नायसिगोन मा दङ बे सिङाव ओमफ्राय नैबे खोरखिया बियो गेवनायमोन आरोना बे गेवनायमोन ओमफ्राय हर गेजेरावनो आं सिखारनानै गिटार सिङाव आवाज होबाय थादों गिटारा माने एकदम मानसि दामनाय बादि माने गाबदों आरोना बेयो मोनायाव मानसि दामनाय बादि गाबनायखाय आं सिरि मोनबाय ओमफ्राय सिखारनानै खोनासंबाय नैबे गिटार सिङाव एकदम खख्र' खाख्रा आवाज होबाय थादों आरो ओमफ्राय बेथ' मोनसे ओमफ्राय नैबे जिथु दरजा ना नैबे दरजाखौ माने बे दरजाया बिदिनो फांनायमोन ओमफ्राय नैबे दरजा खनाखौ नैबेखौ खुरजोबदों आरोना मा बुस्थुआ खुरदों मिथिया बे मालाबाबो बिदि जाफेरा नैबे जिं जिंखौ सेस नैबे खुरजोबनाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै गावनि मेगनजोंनो नायदो नैबे बुस्थुआ माने सेस खुरजोबनाय आरो बेखौ माने थांनो बाहेरायाव थांनोफोर माने बिदि खुरदोंबो जानो हागौ मा बुस्थु माने मिथिया आरोना मालाबाबो जाफेरा बिदि नैबे खुरनायनि गुन्द्रि आरोना बे दरजाया आसरित मोन्दों आङो सिखारनानै ओमफ्राय दरजायालाय फांनायसोमोन सिखारनानै नायबा माने दरजाया फांनायमोन आरोना ओमफ्राय दाबो रावनोबो खोन्थायाखै आङो दा माने मानसि लेंहरनानै बे गिटाराव मा दङ जों बेखौ नायसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आं भिडिअ लाबोबाय